बेंटल फरायसालिमा एनएसएस इउनिटनि बानजायनायाव 15 दिननि स्पेशल योगा बादा खुंनाया दिनै मोजाङै जोबनानै थांबाय। चिरां जिल्ला बेंटल फरायसालिमा एनएसएस इउनिटनि बानजायनायाव बेंटल फरायसालिमानि गोदान बिल्डिंआव फैगौ 5 जुनाव जानो गोनां इन्टारनेशनेल योगाखौ लोब्बा लाखिनानै फरायसाफोरनो 15 दिन स्पेशल योगा फोरोंथाय बादा होबोनाया दिनै मोजाङै जोबनानै थांबाय। बे योगाखौ फोरोंथाय होदोंमोन योगा गुरु श्री विकास पाउला। बे योगाखौ लायोब्ला देहानि थाखाय जोबोद मोजां आरो बेमारफोरनिफ्राय बारग'नायनिबो माखासे खामानि मावो होननानै फोरमायथिदों बेंटल फरायसालिमानि गोरायुं रन्जित कुमार नार्जारिया। बे जाहैबाय जोंहा मोनसे जे जोंना 5 जुन फैगौ 5 जुनाव जोंहा इन्टारनेशनेल डे अफ योगा बे सेलिब्रेशन जागोन बुहुमनाङैनो। दा बेखौ नोजोर लाखिनानै जोंनि बे कलेजावबो बेखौ बे हाबाफारिखौ लानाय जादों जोंनि स्टुडेन्टफोरखौ लानानै आरो बेवहाय गोबां जोंनि फोरोंगिरिफ्राबो माने बाहागो लादों आरो दा जोङो बेवहाय 15 डेज प्रग्राम जों लादों। दा बे योगाखौ माने गुबुन गुबुन डिपार्टमेन्टफोरखौ गासै डिपार्टमेन्टनि स्टुडेन्टफोरखौ लानानै जोङो बेवहाय दिनजों लोगोसे जोङो रुटिन बादि जों बानायदों बबे डिपार्टमेन्टआ बबे समाव बबे दिनाव खालायगोन नैबेबादि हाबाफारिखौ लानानै जों बेखौ जाहाथे स्टुडेन्टफ्रा बे योगानि सोमोन्दै आरोबाव बांसिनै मोनथिनो हायो आरो बिसोरनि जे देहायाव जे गाहाम देहा मोननो हायो योगा खालायनायनि गेजेरजों जों बेफोर थांखि लाना बे थांखिखौ लानानै जों बे प्रग्रामखौ खालायदों।